जों उदालगुरिनि रायजो हिसाबै गोजोननाय मोन्दों जे जों बायदि गोग्लैसोना थानाय ओनसोलावबो दिनै आसाम स्टेट लेभेलनि 44 जुनियर बयज एन्ड गार्ल्स चेम्पियनशिप ट्रफिखौ जों खुंनो थाखाय बिबान मोन्दों। जों खोब खम सम मोन्दोंमोन, मात्र दानसे खावसेल'सो सम मोन्दोंमोन आरो बेनि गेजेरावनो स्थानीय मोनसे रिसार्च कमिटि दानानै जोंनि उदालगुरि जिल्ला बक्सिं फेडारेशननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै दिनैनिफ्राय बे ट्रफिखौ खुंफुंनो जों हानाय जाबाय आरो दिनैनिफ्राय 28 तारिख बेलासिहालागै बे खेला सोलिगोन। जों आसा खालामदों बे खेलखौ जों मोजाङैनो दैदेनलांनो हासिगोन। बेखौ रायजो राजाखौ साबायखर होदों जे बिथांमोना जोंनि बे नाजानायखौ जोबोद सापर्ट खालामदों। जों बे खेलखौ आयोजन खालामनायनि गुद थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलाव जिहेतु बक्सिं पटेन्सियेलिटि एरिया आरो बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे जों बे खेलाखौ दिन्थिनानै बिथांमोनखौ जाहाथे जों थुलुंगा होनो एनकारेजमेन्ट होनो हायो आरो बिथांमोना जाहाथे दिनैनि बे खेलखौ नुनानै बक्सिंनि जि गोदान टेकनिकफोर बिथांमोना बेखौ सोलोंनो हागोन आरो बेदिनो जोंनि ओनसोलखौ जों बक्सिंनि मोनसे हाब हिसाबै गायसननो हागोन। बेनिखायनो बक्सिंनि जायफोर अफिसियेल स्टेट लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि दिनै उदालगुरि फैदों बिथांमोनखौ साबायखर होदों जे जोंनि बायदि गोग्लैसोनाय ओनसोलावबो जे बिथांमोना बक्सिं खेलाखौ आयोजन खालामनो थाखाय साहस खालामबाय आरो जोंखौ हेफाजाब खालामबाय। जों आसा खालामो गासै रायजोफ्रा सहयोग खालामलांगोन आरो बे खेलाखौ जों मोजाङैनो बारग'होनो हागोन। बिटिआर सरकारा खिन्थु बांसिन जोलुर आरो भलिबल बेखौल'सो बांसिन गोसो होनाय नुदों, नाथाय बक्सिं आरो इनार गेलेफोरखौ एसे गोसो होनाय जायो फैबाय थानाय समाव। ओरैनो फुटबल आरो भलिबलआ जाबाय टीम गेम, बे टीमजों गेलेनाय। खिन्थु नों बक्सिंआनो जा बा माबाफ्रानो जा टेनिस बेडमिन्टनफ्रानो जा बेथ' इन्डिभिजुवेल गेम आरो इन्डिभिजुवेल गेमखौ फ्राय सरकारा खोब बारा इन्टारेस्ट जाबाय। बेनिखायनो बिटिआर सरकाराबो सम आरो नोजोर होनो हास'वाखै। बेखौ जों आसा खालामदों होगोन। थेवबो सरकारा नाजायाबाबो जों बेक्ति हिसाबैनो जा समबा क्लाब हिसाबैनो जा बा ओनसोलनि रायजो राजाफोरनि नाजानाय हिसाबैनो जा बे खेलाफोरखौ जों आयोजन खालामनो नाजानांगोन, आयोजन खालामनांगोन। मानोना इन्डिभिजुवेल गेमखौ जों इन्डिभिजुवेल हिसाबैनो दावगानायनि मोनसे खाबुखौ होनांगोन आरो बेबायदि खाबु होनोबा सोरबा साफा सानै मानसियानो बा मोनसे मोननै क्लाबानो बेखौ दायित्व लानो खामानिखौ मावनांगोन। दिनै हयथ' गाबोन समफोरानो बिटिआर सरकारा बेखौबो इन्टारेस्ट होगोन, बेनि सायावबो नोजोर होनानै खामानिखौ मावगोन। बबेबा मोनसे खेलखौ गारसोनानै दोननायनि बाथ्रा गैया। इन्डिभिजुवेल गेमफोरखौबो जोंनि सरकारा नाजालांगोन, खिन्थु जों दा सम होनो हाथ'वाखै, खिन्थु फैगौ समफ्राव बेखौ मावफुंलांनो नाजागोन। अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जि बक्सिं चेम्पियनशिप 2024 बियो उदालगुरियाव दा दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो जों उदालगुरिबासि हिसाबै आंबो खोब गोजोननाय मोन्दों बे बक्सिं चेम्पियनशिपखौ उदालगुरियाव बेबायदि फाथिनो मोननानै आरो बिसेस भाबै आङो साबायखर जासिगोन जोंनि मानिजाथाव डिपुटि चिफ बिथांनि तत्वाबधानाव, बिथांनि जि दैदेननायाव आरो उदालगुरि बक्सिं एस'सिएशननि जि नाजानाय, बे नाजानायाव बेखौ दिनै फाथिबाय थादों। आं आसा खालामदों फैबाय थानाय समाव बक्सिं खेलानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव बिटिआरआव मोनसे समाव जे अलिम्पिक गेलेनो हानाय खेला गेलेगिरि जोंनि ओनसोलनिफ्राय जों मोननो हागोन। जोंहा मोनसे मिजिं दङ, जोंहा मोनसे बिसास दङ। दा बेखायनो बक्सिंआ ओरैबायदि मोनसे खेला जाय खेलानि गेजेरजों दिनै जोङो इन्टारनेसनेल, नेसनेल आरो अलिम्पिक गेलेनो हानायनि मोनसे स्कप जों नुनो हायो। खारन जों नुबाय दिनै जे जोंनि आसामखौ रिप्रेजेन्ट खालामनाय, भारतबर्षखौ रिप्रेजेन्ट खालामनाय लाभलिना बरग'हाइआ 31 तारिखआव अलिम्पिक गेलेगासिनो दङ। दा बेखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आंबो दिनै बिथांखौ अल दा बेस्ट गुड लाक हरो। खारन बिथाङा देरहानानै मेडेल लाबोनो हायो। खारन लाबोनो हायोब्ला जों आसामनिनो बियो मोनसे गौरब आरो बेखौ लानानै जों मिजिं थियो। आरो जोंनि गेजेराव दिनै दंफैयो जोंहा जमुना बर' आरो जोंहा अंकुसिता बर'। बिथांमोना अंकुसितायाबो देग्लाय एसे पइन्टनि थाखायनो क्वालिफाइड, अलिम्पिक क्वालिफाइड मोननो हायासैनो। आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिथाङा अलिम्पिक गेलेनो हानायनि जि शक्ति, बे शक्तिखौ मोननो हागोन, आं बेखौ मिजिं थियो। जोङो बिटिआर सरकार हिसाबै फैबाय थानाय समाव बेबायदि नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेल बक्सार
गेलेनायनि जि मोनसे इभेन्ट बे इभेन्टखौ जोङो उनाव फाथिगोन जोंहा फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर ओनसोलखौ स्पर्ट्सनि मोनसे हाब बानायनायनि जि मोनसे थांखि आरो मिजिं बेखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जों नुनो मोनगोन बेखौ जोंहा बिश्वास दङ बेखायनो रायजो राजाफोरा बयबो हेफाजाब आरो मदद आरो जोंखौ बयबो जोंखौ बोर सारसिगोन आं बेखौनो मिजिंथियो थेंक इउ